आंनि फिसा हौवा निजे फिसा हौवानो आंनि किडनिखौनो होनो नुमायदो आंनि किडनिखौ आंनि फिसानो गथायसिगोन आं। जोनोमगिरि बिमाया फिसाज्लानि दुखुखौ नायनानै थानो हायैनि गावनि किडनिखौ गथायसिगोन। फिसाज्लानि बेरामखौ फाहामनो थाखाय जोनोमगिरि बिमाया सना रुफा हा हु मोसौ फानजोब्बाय, नाथाय जोबथारनायाव राहा गैयै जानानै थाबाय। जोनोमगिरि बिमाया फिसाज्लानो किडनि होनायाव गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। रायजो राजानि सेराव आखाइ खबजबनानै दुखुथिया बिमाया मदद नागिरदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सनथला गामिनि थागिबि नन्दे दैमारि आरो रिनु दैमारिनि नैथि फिसाज्ला नरमिन दैमारिया थांनाय 2019 इं मायथाइनि नबेम्बर दाननिफ्रायनो किडनि डेमेज जानानै दं आरो बे किडनि डेमेज जानायनि थाखायनो डायलिसिस खालामबाय थानो गोनां जाबाय थादों। नरमिन दैमारिनि बेरामखौ फाहामथाय होनायाव नखरनि हा हु आरो मोसौ सना रुफा फाननानै नारायणा सुपार स्पेशलिटी देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, खमैबो 12 लाख रां खरसा खालामनानै फाहामथाय लासेयावबो किडनिनि बेरामखौ फाहामनो हायाखिसै। जोबथारनायाव जोनोमगिरि बिमाया गावनि मोनसे किडनिखौ फिसाज्लानो होनायनि थांखि लायो। अनसुलि बिमानि किडनिखौ फैगौ जुन दाननि 5 खालाराव गावनि फिसाज्ला नरमिन दैमारिनो होनाय जासिगोन। बे किडनि सोलायनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। 12 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो रायजो राजा आरो बिटिआर सरकार आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांमोननिसिम राहा गोथे नखरा मदद नागिरदों। दुखुथिया नखरखौ हेफाजाब खालामनो थाखाय गाहायाव एकाउन्ट नाम्बार होनाय जादों। एकाउन्ट नाम्बार 346721922252 IFSC SBIN 00150026 Account holder name नरमिन दैमारि। नमस्कार रायजो राजाफोर, खुलुमबाय। आंनि फिसा हौवा निजे फिसा हौवानो आंनि किडनिखौनो होनो नुमायदो किडनि होनायाव बेसेबां खरसा थांगोन दा? 10 लाख 12 लाख थांगोन आंनि फिसा हौवानो। जि बायो रायजो राजाफोर, जि हायो रायजो राजाफोर आंनो बाहायमान फैसानि थाखाय खहायो। आंनि जायनि गाननाय खना बाना सेन्टा फानबाय इबो थोआ, हाबो फानबाय इबो थोआ। जि जायो आं निजेनि किडनिखौनो आं निजे फिसा हौवानो आं होनोसै। रायजो राजाफोर नोंसोरो जि बायो खहायो। माब्ला माबागोन? 5 तारिख जयेन जागोन आंनि फिसा हौवाया। आं आरो 4 तारिखै जयेन जागोन। ना रायजो राजाफोरा आंखौ मोनबानो गैला आंहा नखराव। हा हु बन्दक थालांबाय। जि हाया बाय बांला रानना मोनदो फिसा हौवाया फाननांबाय। दा आरो गथ' खानै दोङो, फिसौजो खासि फिसौला खासि मा खालामनो। मा बुंगोन गैया दा। खुलुमबाय।
आंनि मुङा नरमिन दैमारि। आं दा 2019 मायथाइनिफ्रायनो किडनिनि बेराम जानानै दोङो। दिनैयावलागै सिकित्सा खालामबाय थादो नारायना सुपार स्पेसियेलिटि हस्पिटालाव। माने दा डायलिसिस खालामबाय थायो सप्तायाव खननैयै। बेबायदि गोबां खालामबोबाय माने दिनैयावलागै 12 लाख थांबाय। दा किडनिखौ ट्रान्सप्लान्ट खालामनो थाखाय गोबां रां नांगौ जानानै फैदो। बेनि थाखाय नोंथांमोननियाव आङो अनसुंथाइ बिहरनाय जाबाय। माने अननानै आंनि बे बेरामनि थाखाय ट्रिटमेन्टनि थाखाय रां एसे डनेसन हरनायबा मोजां मोनगौमोन। दा आङो दा गोदान सरकारनिफ्रायबो दा बेखौनो बुंनो लुगैयो दे माने आंनि बे बेमारखौ माने डनेसन होनायमोनबा एसे गोजोननाय मोनगौमोन। आरो जोंनि आसाम सरकारनि आयेन आफादनि बिस्वजित दैमारि सारखौबो खावलायनो लुगैयो दे आंनि बे किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायनि खामानिखौ जाफुंहोगोन होननानै आं मिजिंथिबाय, खुलुमबाय। दा सप्तायाव आङो दा खननैयै डायलिसिस खालामनो गोनां जायो नारायना हस्पिटालाव। गोदोथ' सानभेलियाव एडमिट जादोंमोन आङो 2019 मायथाइयावनो। आरो बेनि उनाव नेमकेयार हस्पिटालावबो भर्ति खालामनाय जादोंमोन, बेयावबो साक्सेस जादियासै। बेनि उनाव आयुर चन्द्र हस्पिटालावबो सिकित्सा खालामनाय जादोंमोन, बेवहायबो जादियासै। नाथाय लास्टआव किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनांगोन बुंनायलाय माने नारायना हस्पिटालाव खाथिनि हस्पिटाल बेयावनो खालामगोन होननानै थिरांथा खालामनायसै न'नि सुबुंफोरा। दा बर्थमानथ' जोंहा बिदा फंबाय 3 दङमोन। 3 बिगा हा होनाय दङमोन। बेवहाय माने आंनि भागोखौ फाननानै नायनाय जाबाय दा। दाथ' उपायानो गैया फानफिननायनि। 3 बिगा फाननाय जाखो? 3 बिगा।